welcome back to my channel and my new video. So guys, nay नोंसोर आंनि बे लुकखौ नुनानै मिथिखाबाय जानो हागौ आङो मा खालामनो नागिरदों आरो थाम्बनेल एबा टाइटेलाव नोंसोर अलरेडि मिथिखाबाय। स' खिथालायनाङाबो ओमफ्राय दायो आं खिथाना होनसै आरो होमबाबो। स' गाइस दायो जोंहाय माने खांख्राइ लायनो थांनो नागिरदों आरो दैयावहाय जोंनिया दिनैहाय सुइस गेट हगारदोंमोन आं आगोल थांखादोंमोन बेयाव एन्टारटेनमेन्टखौ लोगो मोनलायदोंमोन जोङो ओमफ्राय दायो थांसै आरो आं दिनै थाङाखै माने बेयावहाय सुइस गेट हगारनायाव आं थाङाखै आरो दिनै ओमफ्राय सुइस गेट हगारनो लागै ओरै जोंथिंजाय दैया रानबोयोना ओमफ्राय बेयावहाय जोंहा ना सारखायो नोंसोरबो बेनि भिडिअखौबो नुखादों जानो हागौ सिगाङावनो जायफोरा आंनि भिडिअखौ नायो ओमफ्राय दायोहाय बेयावनो जोङो दै राननायाव एसे खांख्राइफोर मोनगोन साननानै थांसै आरो साननानै माने मोनखायोदां अबेसे ओमफ्राय आं मिथिया आरोखि ना स' दायो थांसै आइया लिंहरबाय आइ आं थांगोन आबै थांगोन ओमफ्राय आब'बो थांगोन दा स' नालाय थांगासिनो दिनै भिडिअखौ ओमफ्राय नै आं गोजांगोन साननानै जि उल लाखाबाय आरो मानोना बायहेरायाव गुसु जाहांबायानो बहुत नोंथांनो ओंखारबाय साबेसे मानसिफ्रा सासे सानै ओमफ्राय आबैबो दं औ नै औ सिखाबो लाखाबाय नै आङो थांफेराखै दिनैसो फार्स्ट खोमसि खोमलाव आबैया गंखु जाथारबाय जोंना रेलखौ नैबेयावनो गालांजोबसिगोन दायो फैबाय आरो लकेसनाव आयौ अन्थायाव आं थाबायनो हाथारा खोमसि खोमलाव आरोना दैया लाबालाय थरसेया सोलादों ओरै बेनिफ्रायनो जोंनाबो गोजानथारसिम ओमफ्राय दायो बिदियावनो हमनांगौ खांख्राइखौ नागिरगासिनो मालायफ्रा होदोसैलै उन्दैफोरखौ बेलावसो गिलु-बालु खोगोन बेलाव दंजोबो नो ओमफ्राय ओरैजाय खांख्राइखौ गामिनि दखाना नै मोनाबाबो थायो टाइमासिनो जागोनथाय 8टायानो जासिगोन गैया बैबो खुला दङ बैयावबो नैबे बेदर गोदाग्राया थांबाय दिनै ओमफ्राय बैयाव दखान दङ माइ मिलबो दं मिथाइ दखानबो दं आरो सोर बे हा होनलायग्राया फिथाखौलाय नामा फिथा गैया ए मोनबाय थैखागोनहाय गैखाया जोंना मासेबो जायाखैनो नागिरनो नास्राय मासेल' होनजाबो ओंखारहांबाय दैयाव बोरथो आबै बोरथो एम्बुआसो हनै गिलु-बालुथार लाजागोनदां मानै मोनजेनबाय खांख्राइ फिसायासो मिलौलै आच्छा दे आं हमनोनो गिबावसो नायनोनो रोङा आंथ' मासे माथामसो गैला जायोलै बाथोनल' जायो बेनो आंना मेगना जाखाया ओरैनो आदै आयौ गोथौलै गन्थंआव माबाबाय लागाबायलै आं गंलांनो हानाय नङा दां आबैया गंखानायखाय होलांबाय आयौ फिमुआ मानखोबोबाय आं नै आयौ बिथिं थांग्राय ए मोनाखै नाबो दं
nih kangkrai माबायदि थायो होनबाथाय गाइस नै गोरलै गिदिर मालाय हमखांजोबखो नै बेयाव मासे दं बेयाव मानै दं बोथि दंदांबावो आवलायबा नै खारबायसो हनै खारलांबायसो हनै आरे नै गिदिरथार नै फिसासो नै बेनो दं दानो ओरैजायसो थांदोंमोन बुस्थुआ नै मासेया सिनाजोब्बाय है ना गिदिरा सायाव होथारबाय बोरै मामा जाहांबायानो नायबावसै जोंनिथिं हाखरथिं नागिरो लोगोफ्रानो आबैयाबो बिदि आबना आबैयासो स्मार्टथार मालाय गंनानै डाइरेक्ट स्लिं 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 थांथारो ओमफ्राय हो आबै गैयाबा मोननाय नङामोनलै जोंहा आं हमनो रोङा गाइस खिथानो रोंनाय गैला मासे हाबलांबाय गैला गिदिरानो हाबलांथारबायसो मासेया बायरायावनो दं एसे फिसाया टस सुरबा खारलांसो इलाय हाबसै बेबो हनै मासे गिदिरथारमोन सिङाव हाबलांबाय बे मेगना नै मासे सिङाव बिजों हाबलांबाय फैला बियो ना होद बेखौ खनै गोथौ थांथारबायदां बोरियावनो थालांनांलायबाय गन्थं गोलावफोर दङ नोगोर ओरैजाय ओरै फारसेथिं गैया ओमफ्राय हाग्राखौल' गिनांगौ गन्थं गोलाव सालाय गोलाव दंजोबथारो नै गन्थं गोलावा ओमफ्राय ओरै सालाय गोलाव गन्थं गोलावा ओमफ्राय ओरै सालाय गोलाव उय मा मानसि मोनामजोब्बायदां बिसिनाव जा बुजायगासिनो बोराया आबैखौ नागिरनानै नै होफैथारबाय थसा हरलाय आबै नोंना सोरांनो हरलाय थसा नै आबौआ बोराया नै बुरैखौ नागिरनानै थोबायलै होनफैलायबाय माबा गिराय ग्रुपसोआनो नोंसिनि आइखौसो आइखौ दोनखुमादों मा होनो गैया बे नोमायानो दोनखाबाय बे न'सिङावसो दंखाथारो बे होनगासिनो फागन नों बिदिनो थाबायनो हायो हायोबा नों नै आं हाथारा फागन हमथा हरलाबो फंस गया सी है न' फारसे फैफिनबाय दे नै आयौ आखाइ साजोबलायबाय बाल्थिं बा बोरैबा गोलैलांबाथाय आथिं आयौ खांख्राइ गिदिरथार जोंनो हरदो कौन है ये लोग खांख्राइ गिदिरथार नै माने नायाबो नायाबो मोनबाय दादानि गेलेनो रोंदों मानोथो सोखो गेलेथों मारबाय गेलेथ'थोंना गेलेथ'सोना दे आंबो खाथियाव गैया So guys, दायो नों मेसिनाव मोनफैबाय आरो ओमफ्राय
So, दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय thank you so much. See you next time. Bye bye.